जों जोंनि दफानि बागै बबागारानि गाहामनि बागै हाग्रानि बागै दफानि जत' बरकनि बियाल बिपद कारमानि बागै जों जिब्राय दायनो सुकुरि लायो दाय हमतान लायो खुरुंखुथुं लायो जों कक चाप लायो दाय जोंनि दफानि अजाय चन्दाय चौधुरी रंग तुई माइक्रसा जों सालायो तागलाय बहायनो जोंनि 26 तारिखो फुंगो जोंनि जौ देवतानि जिब्रि मुतायो जोंनि program kuliah sang mutai lainai mutai rimani pore sini Agartala ni je town hall pai sen sini Koklam panda tongnai o panda o sini sara Tripura rajyoni hajar kaisa kami Chaudhuri rongno sang invite khaika borok khaibainai tai sini Bobagra tongnai inaugurator hisabe tai sen obono puila obo Bobagrani bo kaisa instruction boto sini dafani hodani joto sini pungsak bosong niti prasani Bobagra ba bin komun sennawi bo sawo je political kono leader no rok takopti শুধু যারা দফানি অগ্রারো বরমস দুই নম্বর প্রোগ্রাম খাইদি আবন বাগিনো সেন্তাকলাইও কোনো এমএলএ মন্ত্রী বা যেসব যারা রাজনীতি বাই ডাইরেক্টলি দাল জায়গা ভাই বরমস ইনভাইট খাইলিয়া ओमफ्राय যত দফানি বিশেষ করে जोंनि काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि जोंनि चेयारमेन बयबो दंनाय যত দফানি অগ্রারক जोंनियाव काउन्सिल अफ त्रिपुरा हदाव 14টা বসং दङ आ बसंनायाव अग्रारक जों इनभाइट खायनाय এবং বরব খাতুন খাজাंगा বরব फायनाय हिंगो सिजा ओंखाय कक्त गोबां कोनो साजानाय गैयै अब कोनो गोदाल कक गैया सिङाव हायसाल' जोंनि त्रिपुरा बसंनि दाखुबो बायसे कोनो गुथुम लायो कक जाब लायो माइ खबसा रोंसागा जालायो ओंखाय आं बागैनो जोंनो खानाय दंनाय जोंनि त्रिपुरा रायजोनि যত गामि चौधुरी रक যত हांखर चौधुरी रकनो जों गयनाय नरक बाय जों गोरोङै माया फानो गोरोङै मान फानो नरक फायदि नरक जतनो जों बाय फायदि नरक जतनो Bobagrani नरक खरकसा हामजानाय खरकसा ओंखाय आमुन बागैनो नरकनो गोदालथे कोनो सानानि गैयै जों जे साफानो बसं दफा हानाय दंनायदि Bobagrano किटिं बिसि ताय Bobagra बाय जे रिकगनाइज्ड जे अर्गानाइजेशन दङ बरनो जों बुजुमा जानाय ओंखाय आमुन बागैनो नरक फायदि কোনো সমস্যা गैयै जोंनि टाउन हल 11টার সময় जोंनि इनौगुरेसन प्रग्राम होनाय তাই সবচেয়ে বড় जोंनि तागलायो जोंनि Koklam बान्दाव जोंनि खायसे मेसेज दंनाय सिनियर डक्टर न जों तुबजा बरबो फायनाय डक्टर सुरिदेव बर्मा फायनाय फायै बो ककना रोंनाय बिनि सारा जीवननि जे अभिज्ञता बो किसा सोंबाय शेयार खायनाय कारण अजराव जोंनि सबचेয়ে बड़ चेलेन्जिंनि दंखा जोंनि बसंनि सिख्ला चालाय हमजानाय र बर' ड्राग बाय टेब्लेट चालायै आवहायकै एखेबारे न लामा खरै दंमानि जरा गाबोन बागै जों आबोनो दैबो जों आव जे ड्राग चामानि न जों बाहायके जों गासुलाय माननाय आबोनो दैबो जोंनि 26 तारिखनि प्रग्रामाव आवहाय जोंनि Koklam रक जों सालायनाय ताय हाबा पाइजाक बसं हाबा पाइजाक बदलनि जोंनि दाखु गग्रा रक बरबो फायनाय ओमफ्राय बरनोबो जों इनभाइट खायजाक ओंखाय जोंनो खानाय दंनाय जत' दाखुफ्राव जों नरक बाय गोरोङै माया फानखानाय नरकनोबो जों नरक गिदिर चेनेल बिसिमथै जोंनो खानाय दंखाय नरक फायदि नरकनोबो जों इनभाइट खाय गाहाम दफानि बागै दफानि गाहामनि बागै ससाइटिनि बागै जों गोरों सानलायै ककजाब लायानो कारण अबनो कायसा एकमात्र प्लेटफर्म जे प्लेटफर्मनि बिसिमथै जों थामजानि मान ओंखाय आसोर न'आनि कक गोजान मुं दाहुदै बुकसं ओंखाय जोंनि मुसकानो जोंनि दफाफा दा जुगेन्द्र देव बर्माबो दङ बबो दफानि
dofano sin dofan bo kisa bokusan Hasini lukurang tini nor English kan kok sama ngai sini Sri Sitini mani feminism kharsi mote atau ciburi mote ini bosor burung no bosor burung no sempalai beliau taklai bondong no kharsi mote ini agam dong no an kapan hamdam ya beri kisah kok sanong nayo je kharsi mote yo sini tipe sebos sumia wong khasini lukuni bong sini mote awan mani nambah kuisung प्रत्येक बसर न संगार थांगी पंताम लाई ताकलाई बहायना है संगार पंतानिने पंताम मा परे बोलिर मा परे संगुलो सिने प्रोग्राम खेलेने तामि चौधरी ताई हातेन लुकरंती ताई काउन्सिल अफ डिपार्सा पदानि तो बसं आबरनि जे दफा अकरा न तिन बसं और सिनि टाउन हल जों प्रोग्राम खेले ताइमा परे आबन प्रेसेन किसमिसा प्रसाद दबो मानि भूमि जें प्रथमने प्रसाद चलाइने ओके और साथे गले बजे ओ चिबरी मोताय के सिनी दफानी लुकुनी मोताय बंसनि मोताय आबनो जों मानिया काय सिनु बखावटा तामो है मातो मानिना नांनाय आबन मानिना थांतानि नसों ओ जे 14 ता जों पुन बोले रना थांगो ओ पुननो जों रना नांनाय रिबो आबो बाहिके खेनाय दफा मिलिवय दफानि जतन मिलिवय हामग्राय दफानि हामग्राय नसों मिलिवय बोली न खेली आइना ना अब सिनी हास्ते हापानि के लुकुरंग न जों फोरोंना मोननाय सिन जेरेर थिनानि जेरेर न जों फोरोंगाम थांनाय जे आगि सिनि दफानि मते अवश्य कतर मते दमनि ओ मते कतन जों अ समय जों अप्टिकेट जों फैना अब जों फोरोंगाम नांनाय अबनो फुनुंना मकत नांनाय तिनि ननि मीडिया नि माध्यमे जों त्रिपुरा हास्तेनि सिनि बंशनि बरन जों अ मेसेज नांनाय जे सिनि बंश अक्टोटी मताय दङ जे चिबरी मताय नि गेजे दङ अब सिनि दफानि बंशनि जतन से मताय कतर अब जों चिरानि चेरन जे सेमे चेरन जों कोनो फोन लामा करे जने चेरन जों फोन को अब नय जों अक्टि अनुष्ठान बखायना न पारा चौधरी न जों साननाय बंनि माध्यमे बो अब जतन थानो जों अकमनो जों बिना नांनाय सायमान नांनाय बे दिपारसा दफानि सिन दाबमा बंशनि कमसे कम अब चिबरी मताय सिनि कतर मताय semua paling ramai. Apa saat ini nomor juli naik, 26 तारिख को प्रथम चीनी संचलन चले, आज 26 तारिख को नसन थाने मोतिहारी में पूरे और अदब और चीनी जो प्रोग्राम से मंडप में नाइ चीनी बुमागरा वो तो चीनी कच्चे समाज नि वो हेड वो छोटे चौकरा कुछ चौकरा वो तो चीनी प्रोग्राम न वो चेंजर में आती नो। ताई हम लोग इतना चीनी काउंसिल ऑफ एडवाइजर कमिटी नि काउंसिल ऑफ डिवर्स होता नहीं आगे नी जे फंदा कर कसम मुसान फदुले जमातिया बो माने फैनेर इंगे दाइ दंनाय सि करेंसिनी ख बरंनि नरेश मान गनां नरेश चंद्र देव बर्मा ताइ सिनि रिटायर्ड डाक्टर रतन चेक कसान डाक्टर बो प्रथम त्रिपुरा वो जखन डाक्टर बिसिंग प्रथम नीलमणि देव बर्मा आबनि परेटे सुधीर देव बर्मा डायरेक्टर मनी बिनी एक्सपीरियंस बो संक्रान नांने बो मताय बो चिनियो मताय रमानियो बो थांगि लुकुरं थानि अक्टि कप थाइसे थानि बो साइ करनाय बो तंनाय दिनो ताइ तंनाय सिनि गेस्ट बनार तंनाय सिनि दफानि अकरा र अर तंमाने फैने सि वीरेंद्र त्रिपुरा चुपलाय बुथुमनि विप्र कुमार जमातिया ताइ मनिन्द्र मोहन जमातिया बरंका जमातिया हदाकरा अखरनि ताइ तंनाय र कृपा जय रियांग बंका रियांग राय परिषदनि कास्को बोतंनाय थाइतनाय मंगल पद कलय बकलय राय परिषद कलय राय कलय समाजनि थाइतनाय खनाराम रियांग बोतंनाय संग्राम मथानि बगागन जनरल सेक्रेटरी थाइतनाय चंद्रदय रुपिनी ऑनरेबल प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट रुपिनी दफानी वो मंडप फैनाय ताइ दंनाय सुनील मुरा सिंह ऑनरेबल जनरल सेक्रेटरी मुरा सिंह दफानी सुभाष माराक वो माने रवाजा माराक समाजनि ताइ अमरेन्द्र देवबर्मा बगसिनि त्रिपुर खत्रि समिति चेयरमैन वो दंनाय कदिन भक्त मलसम मौंगा मलसम राय दफानी भक्त राय
তাই তবে উদয় সিং নোয়াটিয়া ব নোয়াটিয়া দফানি প্রেসিডেন্ট অদ্য ফারংনি তেবো दङ लरेन्स उसुई ब सर्पा उसुई समाजनि सर्पा ब ताई सिलिम कुमार रांखल राई रांखल समाजनि लकुइला काइपें राई काइपें समाजनि अख्राम अद्द फानि बरक तिनि सिनि जे program नर्ति बर अनेक खातुन खाजां टंखा बरक दमबा अब्दुई मतायरनो सिनि दफानि खाइमुं बाकी खाइतें से बाकी थिनगो फाइने आ program बरक फाइमा त फाइने बाकी बरक खातुन खाजां टंखा